UPPL नि सासे नेता ब्लकनि प्रेसिडेंट बिजित बसुमतारी बिथाङा देबरगाव ब्लक निश्चय स बियो माखासे हाग्रामा महिलारिनि गाज्रि दिननि भबिष्यतबाणी खालामदों माने जों ओरै बुंनांगोन देबरगावआव हाग्रामा महिलारिया देबोर नांबाय नामा बिथाङा ओरैबायदि माखासे बाथ्रा बुंदों बे बाथ्राफोरा बबेखानि पलिटिकल एटाक होननानै आं बुंगोन जे रावबो हाग्रामा महिलारिखौ देबरगावआव देरहालिया बियो माने बै जायगानि सुबुंफोरनि थाखाय काउन्सिलाव दैट मिन्स जोंनि जि मानगोन बेखौ सेक्रेटारियेट बे सेक्रेटारियेटआव थांनानै माब्लाबा बाथ्रा बुंफेराखै थांनाय 4 बोसोराव बे एटेन्डआनो थायाखै बेबायदि बिथाङा बुंदों बिनिखायनो रावबो हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनलिया देबरगावआव बे गुबुन जायगायाव थांनानै गेलेनांसिगौ रावबो हाग्रामा महिलारिखौ देरहालिया बेवहाय बिनिखायनो हाग्रामा महिलारिनि माखासे फिसा नेताफोरा भटार्सफोरा फैनानै UPPL आव जइन जादों बेबायदि बाथ्रा बुंदों स बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंगोन निश्चय नोंथांमोना खोनाखाबाय थेवब्लाबो नोंथांमोना खोनासंगोन दा बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारिया थांनाय 4 बोसोराव सेक्रेटारियेटआव खनसेबो बबेबा जुथुमाव मानो एटेन्ड जायाखै बे सबसे साननो गोनां सासे नेताया जुदि बेबायदि एटेन्ड जायाबा बेथ' जोबोर गिदिर खहा गोनां बे जोंनि समाजनि थाखायबो हारिनि थाखायबो हादरनि थाखायबो बे खहा गोनां गावनि दायित्वखौ बिथाङा मानो पालन खालामाखै जुदि रियेलबा बिथांनि बुंनाया जुदि सैथोबा दिनैसिम जोङो जाय नेताखौ UPPL नि बुंनाय खोनादों जे हाग्रामा महिलारिया दिनैसिम एसेम्ब्लियाव एटेन्डआनो जायाखै एसेम्ब्लि मिन्स सेक्रेटारियेटआव माने जोंनि BTC नि जि सेक्रेटारियेट बेवहाय माने एटेन्डआनो जाफेराखै आरो थांनाय 4 बोसोराव जा दिननिफ्राय बियो गावनि पावारनिफ्राय माने जेनदों माने पावारा गोमादों जा दिननिफ्राय बै साननिफ्राय बियो एटेन्डआनो जायाखै आरो जास्ट जानो हागौ सिगनेचारफोरल' होनो थाङो खोमा बेबायदि आरो बाथ्राया जाहैबाय मा बै जि देबोरगाव समस्ति जेराव हाग्रामा महिलारिया देबोर नांनो थांगासिनो दङ बैहाय जुदि इलेक्सन गेलेबा बियो जेननाया रोखा जेनजानायखौ लुगैया नाथाय बियो जेननाया रोखा बेखौ देबोरगाव रावबो देरहानाय नंलिया स थारैनो बेबायदि पलिटिकल एटाकफोरखौ जों समजों लोगोसे नुगासिनो थादों स बिजित बसुमतारी नामनि बै सुबुङा जाय बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना बेसेबां फोथायो बे मोनसे पलिटिकल एटाक नो डाउट नाथाय बे बाथ्रायाव सैथो माखासे BPF नि बै भटार्सफोरा दैदेनगिरिफोरा फिसा नेताफोरा मा लासै हाग्रामा महिलारिखौ नागारनानै मान थांदों बे खिन्थु साननो गोनां बिषय स नोंथांमोना मा सानो मानो बेबायदि जादों मा हाग्रामा महिलारिया नेक्स्ट इलेक्सन फैबायदों बेवहाय बियो गाज्रि जेननो हागौ नामा गुबुननिखौथ' बाद दोन गावनि पार्टिनि बाथ्राखौथ' बाद दोन मा बियो गावनो जेननो हागौ नामा नोंथांमोना बुंबानो जाबाय स बिजित बसुमतारी नामनि बै सुबुंनि बे बुंनाय बाथ्राया बेसेबां रियेल जागोन नोंथांमोननि बादिब्ला नोंथांमोना गाव आइडिया खालाम आंनि बादिब्ला बाथ्राया ओरैबायदि स हाग्रामा महिलारिया बै जि क'क्राझारनि जोंनि BTC नि जि सेक्रेटारियेट बेवहाय एटेन्ड जाथारिया बिथांनि लाइफनि सबसे गिदिर भुल होननानै आंबो बुंगोन मानोना बिथाङा गावनि रायजो राजानि थाखाय माब्लाबा बिथाङा फंसे बाथ्रा बुंफेराखै जानो हागौ बेहाय थांनानै आरो सासे एसेबां दायित्व थानाय सुबुङा जुदि बैहाय एटेन्डआनो जुदि जायाखैबा बेथ' जोबोर गिदिर इनाय होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय स जेनबाबो देरहाबाबो नोंथांनि पार्टिया सरकार दानो हायाखैबाबो बैहाय एटेन्ड जानाया दरकार साफ्रोम माने MCLA आनो बैहाय एटेन्ड जानाया दरकार होननानै आं बुंगोन नोंथांमोननि बादिब्ला मा सरकाराव गैयाबानो एटेन्ड जाना बैहाय मा जेननाया बैहाय थाना खारन अपोजिशन आरो पावाराव थानाय मोननैदो लोगो नांनासो हादरखौ खुङो जोंनि डेम'क्रेसियाव स बैहाय जुदि अपोजिशननि लिडारानो जुदि थायाबा बे माबायदि जानो हागौ खारन जोंबो दिनैसिम नुवाखै मोनसेबो बिदान्थे खालामनाय बेबायदि जों भिडिअखौनो नुवाखै हाग्रामा महिलारि बिथांनि स बेयो जोबोर साननो गोनां जोंनि बर'फोरनि थाखाय बेयो जोबोर दुखुनांथाव होनना बुंगोन बर' जाति हिसाबै जोंनि नेताफोरा जुदि बेबायदि जायोबा जोंनि थाखाय लासिंसिंबो दुखुनांथावबो नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो आंनि थाखायथ' बे जोंनि जातिनि थाखाय दुखु गोनां खारन सासे बिग्रायारि नेता जाय BTC खौ बिनानै लाबोदों बिनि उनाव गाव पावाराव गैयाबानो बेबायदि बुगानाय बेखौथ' खुद्रिनाय होननासो आं बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो स नेक्स्ट देबोरगाव बिदिब्ला देबोर नांसिगोन नामा हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनावहाय आङो मोनसे भबिष्यतबाणी बायदि आं मोनसे खोथासो बुंनो लुबैदों माने जोंनि बारग'लांनाय जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनावहाय जोङो देबोरगाव समस्तिनि सिङावहाय
गोबां BPF दोलोनि मानसिफोरा जोंनियाव जइन जाबाय आरो दिनैहाय जोङो मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे समायखिरा लानाय मोनसे फोरबो खालामनाय जादों बेयाव जोङो नुनो मोन्दों देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय गोबां जोंनि सापर्टार आरो बुथ कमिटिनि दैदेनगिरि मेम्बार आरो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनहा रंजा बाजायै लैहोर फैनानै बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो दिनै समायखिरा लादों बेखौ नुयोब्ला जोंनि गोसोआ रंजाखांदों आरो जोङो मोनसे बुंनो हायो आं दहाय बुंनाया बेनो हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं होननायनि खारना बेनो मानो होननानै बुंब्ला फैगौ समाव बिथांजों थाफाग्रा बिथांनि मावफाग्रा लोगोफ्रा सासेबो थानाय नङा आरो बिनि दुखुनांथाव समा मानो सफैदों होननानै बुंब्ला दिनै देबोरगाव समस्तिनि सिङाव जोङो गिदिंनानै नुबाय बिथांखौ मोजां मोनग्रा बिथांनि मानसिफ्रा रावबो गैलिया मानोना गासैबो जोंनि दोलोआव जइन जाफैबाय आरो बिथांखौ जायफोरा भट होनानै देरहा होदोंमोन बिथांमोनहाबो फारि फारि गुगाबोगासिनो दं मानो गुगा होबोदों दिनैहाय रायजो राजाया बिथांनि सायाव फोथायनाय दंमोन मोजां मोननाय दंमोन सेम्पिटि दंमोन बेखौ लानानै बिथांखौ जोङो भट होनानै जोंनि रायजो राजाफ्रा देरहा होदोंमोन नाथाय जोङो नुनो मोनबाय बे 4 बोसोर समावहाय बियो रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानि अभाब अभिजोगखौ लानानै बियो बिटिसि एसेम्ब्लियाव सानसेबो नुजाहैयाखिसै बे नुजाहैनानै जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथाङा रायथिहैयाखिसै जोंनि ओनसोलनि गासैबो नांगौफोरखौ बिथाङा बुंथिहैयाखिसै बेनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै बुजिनो हाबाय जे देबोरगाव समस्तियाव हाग्रामाखौ फेजेननांगौ होननानै रायजो राजाफ्रा मोनसे डिसिसन लाबाय नाथाय आङो दिनैहाय देबोरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै आङो बेखौबो बुंनो लुबैदों हाग्रामा महिलारि सारा जोङो जाथिनिनो मोनसे बिटिसिनि सासे दैदेनगिरि आरो बिथाङा आन्दलनकारि हिसाबै बिथांनि जेननायखौ जोङो लुबैया नाथाय जोङो लुबैयो देबोरगाव समस्तियाव बियो जेननांसिगौ देबोरगाव समस्तियाव बियो देरहानाय नंला बियो बिथाङा माबा मोनसे मोजां समस्ति मोजां जायगा नायनानै बिथाङा गेलेहैथोंसै नांगौ जायोब्ला जोङो बिथांखौ देरहाहोनायनि खामानि मावफाहैगोन जोङो हेफाजाब होगोन बेबायदि जोङो थांखि लानाय जाबाय दिनै ब्लक पार्टी जोंनि UPPL पार्टी हिसाबैथ' खोब स्ट्रं हिसाबै जोङो बुंनांगोन स्ट्रंखौनो बुंनांगोन जोङो जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय जा 16टा प्राइमारि दङ आरो 335टा गामिफोर दङ बे गामिफोर आरो प्राइमारिफ्राव आरो जोंहा 84टा बुथ कमिटिफोर दङ बे बुथ कमिटिफ्रा स्ट्रंलि खामानि मावगासिनो दङ माखासे समनि सिगाङावहाय जोंनि दोलोआ गोदान हिसाबै माखासे मावनाय दांनायफ्राव एसे बेखायदा उसुबिदा जाबाय थादोंमोन नाथाय लासै जोंनि मावथिफोरा बुजिनो हाजोब्बाय स्ट्रंलि खामानि मावनो हानायनि बेबस्थाया दा जाजोब्बाय बेनिखायनो जोङो फैगौ 2025 मायथाइनि BTC इलेक्सनाव जोंनि देबोरगाव समस्तिया देरहागोना रोखा जाबाय आरो जोङो थांखि लादों देबोरगाव मिशन हिसाबै जोङो खामानि मावगोन जौगानाय हिसाबैथ' जोङो मा दिनैहाय थांनाय समाव BPFआबो नंगौ लामा दालांफोरखौ मावदों दा जोङो 4 बोसोराव जोंनि UPPL दोलोनि खामानि मावनाया रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नोजोर होनानै जोङो आगोलावहाय बिसोरो होनो रोङै माखासे आसनिफोरखौ होदों दिनै अरुणोदय होदों अनसाय बिथांखि होदों रग निर्मल होदों बिदिनो गोबां गामि ओनसोलाव रायजो जानाय आइ आफा बिदा फंबाय गोरिब दुखिफोरनि थाखायनो जोङो बेफोर आसनिखौ मावदों आरो देरसिन बाख्नायनांगौआ बेनो जाहैबाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै सुबुं सम्पद जे बानायदों सुबुंनि धोन बानायदों दिनै सुपार 50 मिशननि गेजेरजों दिनै जोंनि गोरिब दुखिनि न'खरनि सुबुंफोरखौबो फरायसुलिफोरखौबो दिनै कचिं होनानै दिनै गोजौ थाखोनि साख्रि मोनहोनायनि बेबस्थाखौ लाहोनो हादों दिनै रायजोआ मिथिगौ नोंथांमोना मिथिगौ दिनै सारा भारतआनो मिथिगौ दिनै गुबुन देशनि गुबुन जायगानि इन्टेलेक्सुवेल दैदेनगिरिफ्रा बाख्नायदों दिनै प्रमद बर' सारखौ खामानि मावनायखौ थांनायसो माखासे समनि कमिउनिटि माखासे बे गुवाहाटीयाव मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन जोंहा कमिउनिटि डकुमेन्ट्सनि बेखौ बे प्रग्रामावबो गोबां गोरों बेक्तिफ्रा नुजाफैदोंमोन प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ बाख्नायफैदों